लोंनायावनो लोंफ्लेजाथारबाय रखरा बे सुवा खावाबो दै आरो सालायाबो बालायाव दै सेबखांनाय बायदि सेबखांबाय थाबायब्रा आंबो टेनसनजों माजों जाबदेरनानै बाय ग्रद रखरा दै लुनाय बायदि बेखायनो बुंदोंमोन आं नोंखौ दहायनो सुवा सामथाय साला बारा लोंना होननानै लोंबाथाय नोंनाबो केरेक्टारा एसे लुस माबा गोजाम बुस्थुफोरखौनो गोजाम बाथ्राफोरखौनो एफ्रुनाय एग्लुंनाय एरखांनाय एरख'नाय रेकर्ड दं नोंनाबो साला सभाब नस्थ' आरो हेबनोसो नागिरखायो आइ सामब्राम गुसिंग्रा साला आंखौ बुंनायनि सिगां नोंनि केरेक्टारखौ एसे सानग्रो साला लोंला जाबाय होनबाबो लुसोबना होबाय थानानै आंखौ दा फेहेग्लिनानै नों मोजांसो बुंदों आंदानो धां होनासो आसोल सिखारनो हागोन ना हाला हालाबा बुद्रुना लांसिगोन माथो जेबो जायाथे थाथायाल'सो दुलुंगोन खर' होन नोंबो साला खैफोदनि समाव बासायनो गारै जोथोन लानो गारै साला माबा बुद्रुनासो लांनो नागिरदों लोगोआ बिदि जायो नोंखौबो र' मालाबा लोंहोनानै अबस्था गैयै खालामनानै बस्थायाव सोनानै दैमायाव गारहैगोन आं खम जारला दाय बानानैनो लांनांसिगोन नङाब्ला थेलाफोराव लांनांसिगोन उपाय गैला माथो खालामनो नाङा मा फाग्ला थेलायाव लांलाबायनो लासिं सिंनो बोरैबा लामायाव रुमबा लोगो मोनबा मा जानांगौ जाखो थांबाबो बिसानि लामा खि थांनांगोन अनाय दाद्रायगोन आंहा गारि भाराफोरखौनो हमनानै लांसो बारा मोनथारबायलै हिमाव राजाया बाराद्राय गोजौआव दावखोद्रायबाय खोमा दा स्रम ब्रम माबा थिरिं बिरिं माबा सासेखौनो सानै गोजौ गाहाय मोनलाय लांबाय दे दासो मोथो रोदा साग्लोबहैजोबबाय खोमालै निसाया नोंथ' एसे लोङामोनलै आसोल दिनै मानो एसे लोंनाय नोंसोर मा मिथिनो आंनि दुखुखौ दुखु दं आंहाबो दुखु गोसोखांब्लानो हारा बेगें आमायथु बिखा बिख्लो गासिबो मावग्लुंजोबो गोसोखांब्लानो हारे ताक जानो नागिरो मानि मा दुखु जालायखोलै आसोल सामथाय भाई रुमबाङा आंखौ गारबायलै ब्रेकआप खालामबाय बिनिनो टेनसनजों माजों जादेरनानै दिनै एसे बारा लोंफ्लांबाय आङो अभार प्लास जाबाय बेखायनोथ' आसोला दिनै लेफे मोनग्लिदोंलै औलै गुसिंग्रा भाई माथो बावनो सानब्लाबो गोसो सिंनिफ्राय एरख'नो सानब्लाबो मोथो माबा जरेसो गोसोखांबाय थासिनोलै माथो मा जानायनि मा खि मोनजायनि गारनाय जाखो नोंसोरलाय मा घन्टा मिथिनो मोजां मोननायनि लैथोआव गब'ना जेब्ला गगा मोनगोन अब्लासो थर मोनगोन नोंसोरो मोजां मोननायनि हिरोसिया माबादि थब्ल'ना नाय खेबसे आरो बेयावनो गिदिंना फैफिननो रोङाब्ला लाइफआनो सेटेप घटनाया ओरैबायदि जादोंलै जिरायलाय खोथानि आङो मा जादों मिथिगौ ना माबालै दाख्लै अयथासार जाद्रायगोनलै सना बिदि खालामनो होथारनाङा अयनाय जाद्रायगोन आंखौ मानो फोथाया आं फोथायानो नों हाजार बुंबाबो आं मानिया मा बार बे खिखौ जा आरो प्रमिस ला आं रावजोंबो रायलायाखै होननानै आं रावजोंबो रायलायाखैमोनलै सना नों मानो फोथाया बे मालायनि खिना गालांनाय लेथ्रा बाद्रा खिखौलाय बोरै जाथारनो बे खि जाबासो फोथायहोनो हागोन नामा नोंखौ आङो लेथ्रा बाद्रा साला बै एक्सिसनि मा होनो कम्पानिनिसो फन फैदोंमोनलै बेखौसो हमदोंमोन आङो बे सुवाखावा कम्पानिनि मा होनो एक्सिसनि फन फैनायाव बोरैबा नोंबो हरफ्लांबाय बिजि मोनबाय बेयावनो नोंबो फोथायला दसेल'सो माबादोंमोन आं हमनानै दोनदोंमोन एक्सिसनि मानसिया नोंजों 1 घन्टा रायलायगोन 1 घन्टा रायलायगोन वाइटिं मोनबाय थादों माथांलाय 1 घन्टा आरो बेबो हरनि 12टा बाजियाव मा बार बे खिखौ जानो बाजा आरो जानानै प्रमिस लाना बुं सोर सिख्लाजों रायलायमारदोंमोन बे नोंनि हरनि 12टा बाजियाव सोर सिख्ला सत्तिमोन बे मा बार बुं ओरैनो लिंहराखै आं नोंखौ माइसो अयथासारलै सखि खि जालायबासो फोथायगोन नामा नोङो नांगौ जायोब्ला आङो प्रमिस ट्रिपोल प्रमिस लागोन नांगौ जायोब्ला नोंनि खर' आथिं गोदोना बबे पार्टआव हमनानै प्रमिस लानांगौ लागोन बे लेथ्रा मालायनि खिना गालांनायखौ बोरै जाथारनांगौ जाखोलै आं
मिथिया बे खिखौ जानानै समाय लागोमानि आं नोंखौ फोथायनो हानाय नङा आरो बेल' नङा आंनि हासुदैखौ लोंनानै समाय लाना बुंनांगोन नों बिदि खालामाखै आरो बिदि रावजोंबो रायलायाखै होननानै अब्लासो फोथायगोन आं नोंखौ आंखौ जुदि नांथारगौबा नोंबो बे खामानिखौ मावनो हाथारनांगोन बे फाग्ला बिदिनि जायो खि जानायनि अबस्था जानो गोनां जाबाय आङो बे खामानिखौ मोनैनि सिगां मानो लावदिया सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जायानो खि जाग्रा सैमाया खि जाखायोनो बेखायनो नों आंनो खि जानानै फोरमान होनांगोन जुदि आंखौ नांथारगौब्ला अब्लासो फोथायगोन आं नोंखौ नों आंनो दिनै खि जानानै फोथायनांगोन अब्लासो फोथायगोन आं नोंखौ नायनि आंखौ बेसे मोजां मोनो नायनि आंनि थाखाय नों मा खालामनो हाया नांगौलै सना आंनो नोंखौ नांथारगौ नांनायखायनोथ' गोसोथोदों आं नोंखौ बेखायनोथ' आं नोंखौ माबालायबाय आरिलायबाय मा होनो आमथा मोजां मोनलायबाय आरो नों दासो आंखौ फोथायबावा नों आरो आंनि सायाव अन्ध बिसास एनि टाइम सन्देह खालामनायानो जोबा बावखिबाय थानाङा मा बार जानो बाजा आरो जायाबा दिनैनिफ्राय नों आंजों जेबो सोमोन्दो गैला मिथिखा फोथायखा आं नोंखौ थैबायलै रखरा इसेल' जागोन दे मा होनो इसेल' मोनामसुगोन नङाब्ला इसेल' सोलानाय इसेल' मोनामसुना दोनगोन दे मा मोनामसुनो बेलाय जाथारनांगोनानो जे लेथ्रा बाथ्रा लेथ्रा बाथ्रा दासो मोनदों थगायग्राया माबायदि मोनदों माबायदि मोनदों आरो आंनि हासुदैखौ लोंबावनांगोन अब्लासो फोथायसिनबावगोन आङो बथलाव सोना लाबखादों आङो लोंगोना लोङा रुखर सैमानिख्रुइबो अन्थम सैमायाव दोनबाय माथो आंखौ मानसिनि सिटावनो दोनासै आंखौ नोङो जुनार मानसिसो बाहायबाय आंखौ सैमायाबो जाबावला खि दाना मिथिगौ एसे अयनाय खालामबाय आंखौ नोङो दिनै नांला आंनोबो नोंखौ दिनैनिफ्राय एसे अयथासार खालामो हाबा जायसेयावनो आरो हाबा जाबासो दंबावो लोङाबो आं नोंनि हासुदै आरो दिनैनिफ्राय सोमोन्दो गैलानो आं दिनैनिफ्राय थागोन आं दिनै हारसिंबाबो दांबोआ माबा जानानै था दरखार गैया नों बादि बयफ्रेन्डखौसो आखाइ खबानो मोनो नों बादि बयफ्रेन्डखौ लाब गैया ओरैनोबाबो बेखारसोखा खामानि दामानि गैया बिफानि सायाव जाग्रासो नों आंनि गोजोननायखौ होनो हाखाया देबाबो आंनि नांगौखौ सुफुंनो हाखाया नोङो गुड बाय सोमोन्दो गैलानो आंजों फन सन हरखाना आङो दिनैनिफ्राय थां नों बादि हिनजावखौबो आं सानसे आदैयाव जोनाय लागोन नायगोन आंबो साला माबादि हौवा मोनो नोंखौ आयो सेज गुरबा रुम्बा फार्स्ट लाभ मोजां मोननाय बायदि मालाबाबो जाया सानसेब्लाबो मिस खालामनांगोन आंखौ रावबो गैला दिनै असे होननानै आंनि जिउआव रखम जादोंलै आंना आसोलफोर घटनाया खम जारलायाव गोग्लैनांदों दाबो जरे गोसोखांबाय थाफ्लाङो बिदिसो जानाय होनबा आसोल घटनाया हिनजावनि थाखाय एथ' अयथासार खालामजानांगौब्ला उखुन्दा मा होनो दांगुवा जानानै थालिर गाजाना थैलांनायानो साबसिनलै नोंनानो थिग जादोंलै सामथाय भाइ हिनजाव मोनैनि मोननायाबो बिदि जाथारोलै बे फाग्ला खि जालायनानै हासुदै लोंलायनानै प्रमिस लानाय नांगौबा आंजोंबो जानाय नङालै एसेल' गोरलै मोनदों नोंसोर दानि सिख्लाफोरखौ फोथायनो एग्रे बेग्रे अननाय रेसपेक्ट आरो केयार आन्डारस्टेन्डिं थाथारनांगोन सिख्ला मोनांगौब्ला अब्लासो दानि सिख्लाफोरा जोरो नङाब्ला लाब गैया ओइ आसोलफोर हर जाबायलै न' थांसै खोमा थु नङाब्ला दा न'आव रायजालायगोन आंहा गारिया लाथां गारिया न' थांसै आंबो न'आव एमाव राजाया दासो दावखोगासिनो नङाब्ला आंबो बेयाव उन्दुनोसै बिसनाया हासुनो ओंखारदोंमोन आङो दिसथाबलै लेवरा जोदामलिलाबायनोसो गोसो जायलां बाराखौबा हायाब्ला मानो हासुदैखौ लोंसोना लायोब्रा बिहाय पियर नागिरबावो पियर लोंनोनो बिगुरा